कुसुमा बसुमतारी बिथांमोना जोंनि गेजेराव दंफैखायो आरो बिथांमोनजों लोगोसे माखासे महरगिरि मोसागिरि बिथांमोनाबो जोंनि गेजेराव दंफैखायो दान्दिसे उनावनो बिथांमोना जोंनि गेजेराव मेथाइ रोजाबगोन नै जोंनि फैसालियाव बिथां रिमल दैमारि आखाइ खमनानै हो रायजोफोर जों इउटिउबावसो नुबाय थायो नङा होमबा रिमल गानखौ खोनाबाय थायो दिनै जों मोगथाङाव नुनो मोनबाय आरो बयनिख्रुइबो खाफाल गोनां खोथाया जाहैबाय फंबा बोथोर दालाय फरायसा आफादनि फैसालियावनो जों नुनो मोनबाय खाथिथाराव दामनाय बिलिरनाय नङा होमबा फंबा फोथारनि रायजो राजा गासैनिसिमबो बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंजों रंजाफागोन होननानै रंजागोन दा बिथां दैमारिखौ मेथाइ रोजाबनायनि सिगाङावनो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों Bersama Bang Ray.